दरं जिल्लानि सिगुनमाथि दैफां आउटपस्टनि सिङाव थानाय गलन्दि दैमानि दालां सेराव जुखाम बारियाव दिनै फुंनि समाव सासे बर' आइजोनि गोथै देहा मोननाय जादों। बे आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। अदालगुरि टाउननि 5 नं वार्डनि बलराम बसुमतारीनि फिसाजो अनजालि बसुमतारी 21 बोसोरनि अनजालि बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। बांगालगेराव थानाय फानिखायथि आरो दैफांनि गेजेराव गलन्दि दालांनि सेराव मोनसे जुखाम बारिनि गेजेराव सासे बर' आइजोनि गोथै देहा गारनानै दोननाय नुनानै फुंनि समाव जायगानि सुबुंफोरा आइजोनि गोथै देहाखौ नुनानै जायगानि आउटपस्ट पुलिस थानायाव खिन्थाहैयो। लोगो लोगो मंगलदैनि एसपि अमृत भुयाआ जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरहैयो आरो ओनसोलनि सुबुं आरो गामबुराफोरखौ लोगो हमनानै सावरायो। बे खौरांखौ मोननानै 70 नं माजबाद समस्ति इउपिपिएलनि बिजाथि बिथां रतेन्द्र दैमारिया जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैयो आरो एसपि बिथांजों जाथायनि सायाव सावरायनानै दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनो नारसिनो आरो मंगलदै देहा फाहामसालियाव थांनानै गोथै देहाखौ नायनानै फैयो। अनजालि बसुमतारीया तेजपुरनि मोनसे इटा फाथायाव खामानि मावबाय थायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया बेलासिनि 5 बाजिसोआव न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव जेबो खौरां मोननाय जायाखैमोन। पुलिस बिफाना सं दानदोंब्लाबो दासिमबो रावबो दायनिगिरिखौ हमनो मोननाय जायाखै। इनायै खास्रि बिस्रि बुथार जानाय अनजालि बसुमतारीनि नखरा दैफां पुलिस थानायाव गांसे एफआइआर होनाय जाबाय। बुथार जानाय आइजोखौ अदालगुरि टाउननि 5 नं वार्डनि बलराम बसुमतारीनि फिसाजो अनजालि बसुमतारी होननानै सिनायनो मोननाय जादों।